गोदान बोसोरा सफैलायगौ नङा होमबा बैसागु बेनिखायनो एसे बैसागुनि नामाव फट'शुट लानो होननानै फैबाय आरोना लोगोफोर नै आर'नाइ ओमफ्राय गामसा आर'नाइ गस्ला गानबाय आरोना लोगोफोर माबायदि नुदों सिखाया मोजां नुदों दा दासो समायदों नै लोगोफोर बा गामसा गाननायजों आर'नाइ खर' खावखानायजों ओरैबायदि मोजां नुदों फोरोंग्रायाव जालि खालामनो आफाखौ खोमोदों दंथ' एसे एक्टर जानो गोसोथार मोनदों नामा एलबाम लाखांबावबाय माय गड माने ओरैबायदि अयथासारखा लोगोफोर माने ब्रादारा जोंना माबायदिमोन ब्रादार एलबामा गानखौ एसे खननालाय गानखौ गोसोआव गैला So hello everyone, welcome back to my channel. And I'm going to YouTube channel. Thank you so much. After दिनै फैफिनदों आरोना लोगोफोर मानो होनोबा आंनि एसे खामानि दंमोन न'आव मानो होनोबा जाहाथे ओरै साहाथिं मोनसे न' लुदोंमोन ना लोगोफोर दा बय माने इटा अर्डार खालामदोंमोन आरोना दा इटाया फैगासिनो इटा सफैबा नोंथांमोननोबो ओरै देखायगोन गोदान मोनसे भिडिअ आरोना दा बेनिफ्राय जों न'निफ्राय ओंखारबाय आरोना ओरैजाय आंनि स्के दङ मानो होनबा जोङो बिसिनि खालाम ना स्के ओमफ्राय ओरैजाय जोंहा फंबाय जोंहा नैबे स्केयानो जाबाय केमेरामेन दै लोगोफोर मोजां नायना लाखा हाबाफ्राव फट' खेबलाबाय जा स्केया ना स्के ओरैबायदि बेसे लाबाय होनदों हाबायाव स्केया बेखौलाय मा बुंलाय मा बुंनो देरा खोन्थालाय एसे बेसे लाबाय होनदों नोंनाव सोंलाय बेबो बैनाय बेसे लाबाय होनदों हाबा मोनसेयाव बिदिनो ड्रन उइदाउट ड्रन शुट 15,000 ओमफ्राय ड्रन शुट थायोबा बेनिफ्राय बारा गोलैगोन आरोना दा ओरैबायदि आंनाबो स्के केमेरामेन होनबा ना लोगोफोर देलाय बाना दंखायो नै बेगा ओरैबायदि बेयाव केमेरा दं केमेरा किसान बाजार मोनफै फाइनालि लोगोफोर खालि दखान गारि एकदम गैखाया लोगोफोर ना स्के नैबे नै फ्लाइअभारा एकदम बरिया जाबावोसो बैनाय माबायदि जोंनि किसान बाजारा मोजां ना माबायदि मोनो थाफैग्रा मानसिखा ना पुरा ओमफ्राय जोंहा गारिया बैयाव थाफैबाय आरोना लोगोफोर जों दा थांसै फैदो बैनाय एकदम बेनो सुइफ्ट आरोना लोगोफोर गारियाथ' नायखादो गलाखा जोंना लोगोफोर हिबि खार माने नखाय लेमबरगिनिसो नामा पुरानो ब्रादार एकदम दे गाखोनोसै एकदम नै अके फांसै लोगोफोर सुके मोनबाय ना मोनबाय बैनाय गारि गाखोनो मोनबाय दा मोनबाय ना ब्रादार अके दाव थांगोन होनदों ओमफ्राय हाग्रामायाव एकदम थांगोना माने माबायाव थांसै आरोना हाग्रामायाव गोसोआव थांसै लोगो ओरैबायदि माने आइडि बाजाराव स' लकेसन नागिरनो मोनजोबो आरोना हाग्रामा ब्रिजआवबो बेसे थांदों आरोना दा ब्रादार मोना नुफेराखै जानो हागौ बे जायगाखौ ना थांखांदोंबो जानो हानाय आरोना बुंनाला थांफेराखै आदसा दे आं बिसोरखौ लाना थांसै आरोना ओरै माबा मा हाजो बेखौ बावलायलांबाय आंबो एसे थांबाय थांसै आरोना लोगोफोर नुथा दं बहाय जेबा ओरैबायदि मोजां आरो हाजोबो दङ ना लोगोफोर नै बोथोरा ओरैबायदि समायना आरोना बेलासिनि जारां साना दोबैलांबाय ना मानो स्के ओरैबायदि मोजां आरोना दा ओमफ्राय नै आनलाखि आरोना लोगोफोर माने दांथल स्टेसना ओइनो दे लोगोफोर बै फांसन नुदोंना बिनि ओरै एसे बारबानो मोनबाय दांथल स्टेसन दा जोंहानि गारिया बावनो नांथाना थाथ'लायबाय दसे ट्रेन फैसिगोनलाय गाखो दा नै मा होनोना लोगोफोर स्टप होनदों नालाय दसे थाथ'नोसै दा गाखोफिननोसैलाय उफाय गैया वेटिं खालामनांगोन वेटिं ट्रेननि खर' नुजांबाय नै ओइलाय देखो ट्रेना नै लोगोफोर एकदम माल गारिसो ओमफ्राय डेन्जार गोबावनि होखाबाय आरोना लोगोफोर नै जा हा ओइस सिलेबावदों माने आंखौ दे बर' सोंहरदो आदाया नै दांथलनि स्टेसन दे जेबो नङा बुमिसर थांनि बुमिसर दे अके लोगोफोर दा नै ट्रेना थांबाय सोनाबा ना बाजार जोंबो थांनो नागिरदों नै बुमिसराव आंबो माने लोगोफोर एकदम मा होनदोंमोन मिथिबाय ना थांगोना बै मा होनदोंमोनलाय बुमिसर नागिरना दहाय मा जायगा होनदोंमोन बुमिसर हाजोखौनो आंहा बरजरा होनबाय थादोंमोन ओमफ्राय बैनियासो बुंदों ओरैजायलाय मा बरजरा मोननांगौ जाखो बुमिसर हाजोसो मोनगोन होनना बुंबाय थादों आरो नङाबा बुमिसरसो होनना लोगो एकदम थेंकिउलै बैनाय ना नै एकदम दा थांगासिनो नै ट्रेनाथ' गोलाव मालगारिबाथाय बिदि जाथ'दों जाबाय नै दे गेदेर खुलिदो अके दे जागोन बुखानो अके नै खुलिबाय लोगो दे बाय अके दा नै एकदम जाय फाराफारिसो होननाय बिदि फैखायो ओरैजायथ'
नैबो मेथाइ लाना नायदोंमोन लोगोफोर जायासै माने अनलाइन जायानो बेनिफ्राय दा जों हान्थिला फैबाय आरो ना खाथि मोनहैहां माने मोनसे दखान दंबावो जाहैदों आरो ना बयनो लानोसै दाने जिरायफिनबाय आरो ना दा लोगोफोर मेथाइनि थाखाय माने साखनानि थाखाय आरो ना आरो बिदि ओरै थांबाय ओमफ्राय दा मोनहां जाबाय ओमफ्राय दखाना नैबे दासो खुलिदो दा नैबे माबा लानाय आरो ना माखौ लागोन सालथे बेखौ लाबाय ओमफ्राय माखौ लागोन जाबायबो बेनो थोबाय बे थोगोन गोदैसोथ' गोसा गोदै आरो दे माखौ लादो नायनोसै लागोनसै अनलाइन जायो आरो ना नै लोगोफोर ओंखायनोसो बय फैबाय आंनाव दे दङ अनलाइन दं दे आंनावबो अनलाइन नङा केस दं आंनाव एसे मिमि लानोसै मिमिफोरा ओइ ररा नै लोगोफोर गेट मोनफैबाय गेट हाबनोसै एबारनानै बिसो दासो मेन गेटआ हाब्बाय एबार बरियाखा आंनिखौ बार नुबायलै फुरा माने लोगोफोर भुमेश्वर हाजोनि आरो ना माने एकदम गामि सिंसो हाबखानांगौ ओरैबायदि मोजां आरो ना आरो दाथ' माने बैसागु बोथोरजों नांनायजों माने बिलाइ गोरलै खिलिनाय मानाय गामि खाथि खालानि हाजो बाथाय मोजां नुयोना मोजां नुयो आरो ना नै लोगोफोर माजिनोथ' नोंथांमोना एसे खमायना खोन्थाबाय आरो ना ओरैबायदि मोजां नै बेजोंथ' मोजां नै लोगोफोर हाजोआ बरिया माय गड बेफोरसो ना मा होनो लोगोफोर हाजो नै बरिया मोनफैमारबाय आरो ना सिङाव एकदम बरियानो गारिखौ इथिं पार्किं खालामदों ब्रादार दानै मन्दिरसो नामा मन्दिरसो औ नै बरिया मेथाइ लाबोनो सानदों नै लोगोफोर ओइ होसोयो फुरा ब्रादारा एक्टर जानो गोसोथार मोनदों नामा एलबामबो लाखांबावबाय माय गड माने ओरैबायदि अयथासारखा लोगोफोर माने ब्रादारा जोंहा माबायदिमोन ब्रादार एलबामा गानखौ एसे खननालाय गानखौ गोसोआव गैलालै जारलासो लोगोफोर माने ब्रादारा एक्टर जाखाबाय आरो खनबेसे लाखो एलबामखौ ब्रादार मोनसेल' देनां थैबा फिसाफोर नायथों होननानैसो माने मोनसे मेम'रिस आरो आदसा ओरैनो गोसो जानानैल' लानाय लोगोफोर दे बेफोर अन्थाइयावनो लालाबाय माने रिल्स लानो नागिरदों आरो ना लोगोफोर ओरैबायदि मोजां जायगायाथ' बहाय जोंहा ब्रादार मोनना गिटार दंदों आरो ना हिटखा नैबावबो दाखा जोमैखौ लांखांबाय जोंहा ना खोरोम खोमसिल' जानानै थाबायनो होनलायनाया ना बेनो नामा दे बेनो खनलायबाय गानखौ खोमसिल' जानानै थाबाय बेनो नामा मोजां मोननाय आरोना माने जोंना एसेबाबो अभारद्राय जाखायो आरो ना सुखे माने खोनासंनो हाला ना बेफोरखौ सुखे जोंहा हनुमान बाबाया एकदम गेलेगासिनो आरो ना नै खुदुलायबावबाय सयथि नोंखौ खुदुदों खालामनायाथ' जेबो खालामा नै गेलेलायगासिनो थारमाने लोगोफोरलाय देखायदों ओइ बवा ओंखारदों नै गेलेदों माने गावसोर गेलेदों आरो ना बवा डेन्जार गेलेदों नै लोगोफोर बापरे खालि सुसमाया सोरनियाव सुसमा गानबावबाय गेदेर गेदेर अबे सुसमा आयनाया गैला फैलाय आयनाया नैयाव दङब्रा आयनाया आंलाय ससमासो सानदोंमोन आयनासोथ' आयना नङा बियो आयना आंथ' मिथियालै सयथि आयना नंगौ माबि बुंलाय ओंखारगद्रा गाहोखाबाय स्टेप जाला खाबाय नाखादों आयदै बबे मोनसेनि बिलाय ओरैजायनि नै बिनिमोन इलाय ओइलायबो दङ आं होनानै लोगोफोर आंलाय ससमासो गानबावदो सानदोंमोन मोखांबो नायगासिनो आरो बहाय इलाय नै बयदोना ओइयाथ' खाथियावनो बयला आरो बाइक गाखोलायबाय हनै लोगोफोर जालिखालै मेथाइ होआलै नोंसिनो दोनबा अनबा अनजाया जासिगोन नामा जोंना जागायबायानो नै लोगोफोर फटक शुट लानाया फोरोंग्राया नैलाय सासेया नै ससमा गाननाय बैनिया जोंना खेबो दे करिय'ग्राफार नै ओमफ्राय जा गिदिर खेबजाबाय आरो ना बरिया हाजोआ बावनो माखासे जाग्रानि थैसामनि एलबामफ्रा बावनो हाबना दंजोबो दे लोगोफोर बे सिङावनो आरो ना ओरैबायदि खना खनाल' थायोलै मानसिफ्रा नै बिमा फिसा नैबे अन्थाव बाथाव थाखादों नुखादों बरियाखा ना सुखे मजारना लोगोफोर दासो समायदों नै लोगोफोर बा
गामसा गाननायजों आर'नाइ खर' खावखानायजों ओरैबायदि मोजां नुदों फोरोंग्राया सयथिनोलै जालिखावनै आफाखौ खोमोदबाय दंथ' एसे नों नायनो ब्रादार ओरै देखलाखायखौ आफाखौ फुरा माने इन्टारेस्ट खारो माने समायदोंथ' ब्रादारखौ एकदम एक्टर नंखादों नोंखौ समायबादों खस्सम थगायाखै माने हाजोजों बेरखांदों आरो ना लोगोफोर ना सुखे हाजोजों मानसिनि बडिजों लुक्स माने मा होनगोन बेखौ साधु सन्यासि दायना साधु नोंनि नामा दायना साधु सलाय गिदिर ओमफ्राय बेयाव मा गारना फैदो बेनो आदसा आदसा दै गारना फैदो नै इयाद्रजों भिडिअ सुदों आदसा इयाद्रजों भिडिअ सुदो जोंहा बेनिया गोदान बोसोरा सफैलायगौ नङा होमबा बैसागु बेनिखायनो एसे बैसागुनि नामाव फट'शुट लानो होननानै फैबाय आरोना लोगोफोर नै आर'नाइ ओमफ्राय गामसा आर'नाइ गस्ला गानबाय आरोना लोगोफोर मा नुदों सुखे देख मोजां नुदों ना पुरा माने माने ओरै बैनाया फट' लानाय साला बैग्रिसो दङ नै लोगोफोर आंखौ फट'आव एसेबो मोजां मोनखादों माने स्माइल थानो रोङा ओरैबायदि माने केमेरा बैनाया आंना खस्थ' मोनफाबाय एबा आंखौ दुखु मोनबाय जानांगौ मानो होनबा पस्ट मोनसे थानो रोङा मानो होनोबा एसेबां खस्थ' लंपेन्ट खुलायनानै गस्ला खुलायनानै गामसा आर'नाइ लालायबाय जेबो रोङानै जुथा सुथा खुबाय दा नै ब्रादारनाबो खामानिया जाना होबाय दा थांफिननोसै टाइम जाबाय आरोना ओरैबायदि दा सानैनिबो फट' लानाया जोबा दाबो ओमफ्राय जोंहाबो नै ओरैजाय नाखाथिसिम थांबाय सरि बुमेश्वर हाजो बेरायग्राफ्राबो नै ओरै बयबो पार्टि खालामफैयो आरोना सङै खावै लोंफैयो जाफैयो आरोना ओमफ्राय नै ओइयाव दं बाबा दे जाखो लोगोफोर ओमफ्राय नै गाइस दिनै भिडिअ बेखिनियावनो अके बाय